लोगोफोर, नोंसोर जोंनि हिन्दु बिजाबाव जायगा लानानै थानाय कालिया नागनि सोमोन्दै मिथिगौ ना? जुदि नोंथांमोना बेनि सोमोन्दै मिथिनो लुबैयो, अब्ला भिडिअखौ गोसो होनानै खोनासंलांबानो जाबाय। आरो बर'नि रानि 2.0 आव दिनैसो फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना कमेन्टआव जै आफा बोराइ बाथौ लिरनो दाबाव। लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननो भगवान श्री कृष्ण आरो कालिया नागनि गेजेराव जानाय दावहानि सोमोन्दै सुंद'यै फोरमायलांगोन, जाय बाथ्राफ्रा भगवत पुराण आरो महाभारतआव लिरजानाय, जायनि सोमोन्दै जों गोबां मानसिफोरा मिन्थिस'आ। कालिया नागा महर्षि केशवनि फिसाज्लामोन। धोरोमशास्त्र बिजाबनि बायदिब्ला महर्षि केशवआ सासे गिदिर गियानि साधुमोन आरो बिहा सा 19 हिनजाव दंमोन। बिसोर गासैबो दक्ष प्रजापतिनि फिसाजोमोन। बिसोरनि गेजेराव बिन्दा आरो कद्रुआ महर्षि केशवनि अनजासिनथाव हिनजावमोन। सानसेखालिनि बाथ्रा, महर्षि केशवआ गावनि बिसि बिन्दा आरो कद्रुखौ सानैखौबो गावनियाव बोर बिनानै लानो थिनो। अब्ला कद्रुआ गावनि फिसायनियाव 1000 फिसाज्ला मोननो थाखाय बोर बियो। थारैनो कद्रुआ फिसायनि बोर बायदियै 1000 जिबौ फिसाफोरखौ जोनोम होयो। बेनिखायनो जिबौ फोलेरखौ जोनोम होनायनि थाखाय कद्रुखौ जिबौ हारिनि बिमा होननानै मिथिनाय जायो। बेनि उनाव बिन्दाया फिसायनि बोर बायदियै सानै शक्तिशाली फिसाज्लाखौ जोनोम होयो। बिसोर जादों गुरुर आरो अरुण। गुरुरा जादों सिलानि राजा, जायखौ आफा नारायणनि बाहन होनना जों शास्त्र बिजाबनिफ्राय मिथिनाय जायो, आरो अरुणा जादों सान राजानि बाहन। जेब्ला सानजा अख्राङाव सान गोरलै ओंखारो अब्ला जारें गाब लायो, आरो जेब्ला हाबनोसै समाव जारेंस्रो गाब लायो, बेखौनो अरुणनि महर होनना शास्त्र बिजाबफ्राव बुंनाय दङ। लोगोफोर, कालिया नागा बिमा कद्रुनि मासे गिथावना जिबौ फिसाज्लामोन। शास्त्र बिजाबनि बायदिब्ला कालिया नागा बासुकि नाग आरो शेष नागनि फंबाय उन्दैमोन। नाथाय बेयो धोरोम बिजाबनि बायदिब्ला उदखारि आखुनिमोन। लोगोफोर, नोंसोर मिथिगौ ना कालिया नागनि बिदा बासुकि नागा सोर? शास्त्र बिजाबनि बायदिब्ला आफा शिबनि गोदोनायाव थाग्रा जिबौखौनो बासुकि नाग बुंनाय जायो। आरो गुरुर पुराणाव बेबायदि बुंनाय दङ, जेब्ला कद्रुआ 1000 जिबौ फिसाफोरखौ मोनखांनायनि उनाव नंखाय फाव फान्दायनानै गावनि बिनानाव बिन्दाखौ सिङाव गादबनानै दोनदोंमोन, मानोना कद्रुआ गिखांदोंमोन गावनि 1000 फिसानिख्रुइ बिन्दानि फिसाज्ला सानैया गोहोगोरासिन। बिन्दाया सासे गियानि, बोसोन मानिग्रा आरो सैथोजों सोलिग्रामोन। बियो बिब'जों नंखाय फाव फान्दाय जानानैब्लाबो बिब' कद्रुनि सिङाव थायोमोन। बिमानि बेबायदि बान्दि बायदि बाहायजानायखौ गुरुरा सहायनो हायामोन। बियो गावनि बिमाखौ मुक्ति मोनहोनो थाखाय बैकुन्ठआव थांनानै नारायण आफानि बिथोन बायदियै गोबाव समनि उनाव लासै लासै बिमाखौ मुक्ति खालामदोंमोन। बेनि उनाव गुरुर एबा सिला दाउआ बरदान मोनदोंमोन जे जिबौ हारिखौ बिस थासेयावबो जाग्रा आदार महरै बाहायनो हानाय। बेनि उनाव बेबायदिनो गासै जिबौ फोलेरा गुरुरखौ गिग्रा जानायसै। बेबायदिनो कालिया नागाबो गुरुरखौ गिनानै थाखुमा बायदोंमोन। बियो गिनानै बिदा शेष नागजों लोगोसे महासागराव गावनि बिसिखौ लानानै थाफाहैदोंमोन। नाथाय बियो बेयावबो गुरुरखौ थांजानो गिनायसै आरो साननायसै जे आं बेयाव थाबाय थायोब्ला सानसे नङा सानसे गुरुरा आंखौ बुथारगोन। बेखायनो बियो गाव थानो थाखाय ओरैबायदि जायगा नागिरनायसै जे जेराव गुरुरआ थांनो हाया। अब्ला बियो मिथिना मोननायसै जे सफ्री मुंनि सासे साधुआ गुरुरखौ साव होदोंमोन जे गुरुरआ माब्लाबाबो बृन्दाबनाव फैनो हाया। जेब्ला कालिया नागा बे बाथ्राखौ मिन्थियो, अब्ला महासागरखौ गारना बृन्दाबनआव गावनि बिसि सुरफाखौ लानानै फैयो। आरो बेयो बेयाव फैनानै जमुनायाव थाफैनायसै। जेब्ला बियो
जमुनायाव थादोंमोन अब्ला बिनि गिथावना बिसजों बारहावाया गुबुंले जादोंमोन आरो जमुनानि दैया बिनि बिसजों गोदौबाय थायोमोन होनना धोरोम शास्त्र बिजाबाव बुंनाय दङ। बिनि बिसआ ओरैबायदि गिथावनामोन मानसिनि अनगायै मासे दाउआबो बिनि सेरजों बिरलांनो हायामोन। अदेबानि जमुना दैमानि खाथि खालानि हाग्रा बंग्राफोराबो रानलांनो हमदोंमोन। मात्र बेयाव थालांदोंमोन गेदेर गेदेर बिफांफोराल'। शास्त्र बिजाबनि बायदिब्ला बिनि खर'खौ 101था होनना बुंनाय दं, नाथाय खायफा मन्दिरफोराव बिनि खर'खौ मोनबाल' नुनो मोननाय जायो। सानसेखालिनि बाथ्रा, महर्षि दुर्वासाया बृन्दाबनआव फैदोंमोन, जेराव आइ बिमा राधाया बेखौ जोबोर सनमान होनानै जोथोनै लाखिदोंमोन। जेब्ला महर्षि दुर्वासाया थांफिनदोंमोन अब्ला राधाया दै लायनो थाखाय जमुना दैमायाव थांदोंमोन। अब्ला बियो बे गिथावना जिबौ कालियाखौ नुनानै आरो गिनानै बृन्दाबनआव फैनानै बे जिबौनि सोमोन्दै गासैनोबो खिन्थानायसै। अब्ला श्री कृष्णआ रागा जोंखांनायसै जे बे कालिया जिबौनि थाखायनो राधाया गिनानै खारबोदों होनना। बेनि उनाव श्री कृष्णआ थांखि लानायसै जे बे कालिया जिबौखौ बे जायगानिफ्राय होखारहरथारनांगोन होनना। बेनि उनाव श्री कृष्णआ जमुना दैमानि सेराव थांनायसै। बे समाव कालिया जिबौआ श्री कृष्णखौ उन्दै गथ'नि महराव नुनानै लानजायजों फानफ्रबनानै लानायसै आरो बिखौ दैनि सिङाव लांनो जुजिनायसै। नाथाय श्री कृष्णआ बिनि लानजायखौ उल्था हमना लाफिननायसै। आफा श्री कृष्णनि बेबायदि गोहोखौ नुनानै कालियानागा खारनो जुजिदोंमोन, नाथाय श्री कृष्णआ बिनि लानजायखौ हमथानानै लाना बुंनायसै, नों आंनि आखाइनिफ्राय जेब्लासिम गलाङा जेब्ला नों बे जायगाखौ नागारना थाङा। बे समावनो श्री कृष्णनि बिमा जसोदाया बेयाव सौहैयो आरो श्री कृष्णखौ जिबौनि लानजायाव हमनाय नुना गिखांनायजों फिसाला कृष्णखौ लिंहरनायसै। अब्ला श्री कृष्णआ बिमानि बाथ्राखौ दानगारनो हायाखैमोन आरो बियो कालिया जिबौखौ हगारस्रादोंमोन। बेनि उनाव बियो बिमाजों थांफादोंमोन। शास्त्र बिजाबनि बायदिब्ला बेनि अखानायै श्री कृष्णआ जमुना दैनि सेराव लोगोफोरजों गेलेबाय थादोंमोन। बे समावनो राधानि गेलेग्राया जमुना दैयाव गलाङो। अब्ला राधाया बेखौ लायनो थाखाय थांनो नागिरो, नाथाय श्री कृष्णआ बाधा होयो आरो गावनो जमुना दैयाव बाज्रुमो आरो कालिया जिबौखौ नागिरनो हमो। बेखौ नुना राधाया बृन्दाबनसिम खारै खारै फैयो आरो गासैनोबो खिन्थाफैयो। श्री कृष्णआ जेब्ला कालिया जिबौखौ बबेयाव दं होनना नागिरबायनायाव एसे गोजानाव बियो कालिया जिबौखौ नुहरनायसै। अब्ला कालिया जिबौआ गावनि बिसखौ हगारगासिनोमोन। थिग बे समावनो कालिया जिबौआ श्री कृष्णखौ नुनानै लानजायजों फानफबनो नागिरदोंमोन, नाथाय श्री कृष्णआ गावनि मोदोमखौ सोमावग्लुंदोंमोन। अब्ला श्री कृष्णखौ कालियानागा हगारफिनदोंमोन। बेनि उनाव श्री कृष्णआ कालिया जिबौनि खर' सायाव गाखोनानै आरो बिनि गासै खर' थिखिनियाव गाग्लिजोबदोंमोन। श्री कृष्णजों गाग्लिजानानै कालियानागनि गासै बिसआ बाहेर जाजोबदोंमोन आरो बियो दुरबल अस्थिर जालांदोंमोन। फिसायखौ बेबायदि नुनानै कालियानागनि बिसिया श्री कृष्णनियाव निमाहा बिनानै फिसायखौ हगारनो थिनो। अब्ला कालियानागाबो गावनि गोरोन्थिखौ श्री कृष्णनियाव निमाहा बियो। श्री कृष्णआ अब्ला बुंनायसै, नों जुदि बेनिफ्राय बारग'नोब्ला जमुना दैमाखौ एंगारना दानो थांनांगोन आरो बे थांनाय समाव नों बे दैनि फारसे उनफिनना दानाहर। जुदि नों नायहरफिनो अब्ला नों अन्थाइ जानांगोन। श्री कृष्णनि बुंनायाव कालिया जिबौआ जमुना दैमाखौ एंगारना थाङो, नाथाय बियो जेब्ला जैन्त मुंनि गामि सौहैयो अब्ला कालिया जिबौआ जमुना दैमाखौ उनफिनना नायहरफिनो। अब्ला थारैनो आफा श्री कृष्णनि साव बायदियै कालियानागआ अन्थाइ जानानै थायो। लोगोफोर, बेखौ नोंसोर नंखाय दासान। शास्त्रआव लिरजानाय बे बाथ्राया दिनैबो उत्तर प्रदेशनि मथुरा होननाय जिल्लानि सिङाव थानाय 20 किल'मिटार गोजान जैन्त मुंनि गामियाव गंसे मन्दिर महरै गायसनना दोननाय दङ,
जायखौ ब्रिटिश खुंथाय समाव बे मन्दिरखौ सेफायनो नागिरदोंमोन आरो कालियानागनि अन्थाइ मुर्तिखौ गुलिजों गावनायाव बेनिफ्राय थै गदोंमोन होनना मिथिनाय जायो। लोगोफोर, जानो हागौ बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना एसेब्लाबो बुजिनो हाबाय। जायफोरा भिडिअखौ जोबजासिम नायबाय बिसोरनि थाखाय साबायखर बावहरनाय थाबाय।